न'दुवार प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो लोगोसे 21थि बिश्वनाथ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुमाया अलंबार गेजेर आरो गोजौ फरायसालिनि हिडिंबा फोथाराव 27, 28 आरो 29 जानुवारि खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जादों। नैथि साननि मेहेरगोनां सोलोंथाइ सांग्रांथि मेलाव नुजाथिफैयो बर'नि मुंदांखा सोलोंथाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सासे राफोद लिरगिरि आथिखालनि लाइमोन फोजाखांगिरि गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डॉक्टर अजित बर' बिथाङा। नैथि साननि बे सोलोंथाइ सांग्रांथि मेलाव ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरनिफ्राय लोब लोब फरायसाफोरनि बाहागो लानाय हाबाफारियाव गाव गावनि थांखि होसोनाय, फेग्रा मुवा लानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय लाइमोनफोरनि बायदि बिथिंनि जेंना बोस्रांनाय आरो इयुन जिउ दानायनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। गोजोननाय थाबाय सारनिसिम। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बेनि उनाव दङ गासैबोनिसिम बे सनाथि। माबायदि दं फरायसाफोर? ओंखाम उखैदों नामा? ओंखारदों नामा? आं बुंनायखौ बयबो खोनासंगोन ना? आखाइ थिखां। बयबो गसं। आं मा बुङो बुंफानांगोन। होस्राव होस्राव बुंनांगोन। जै बर' हारिनि। आं लेखा फरायगोन। आं लेखा गोरों जागोन। आं फेग्रा मुवा जानाय नङा। आं फरायनायखौ नागारनाय नङा। आं गावनि जिउखौ फोजोबनाय नङा। आं फोरोंगिरिफोरखौ मान होगोन। आं बिमा बिफाखौ सिबिगोन। आं देरहासारनि फिरफिला बिरहोगोन। गोजोन्थों। जिरायदो। जायखिजाया थासारिनिफ्राय जोङो थोजासे गियान बुथुमनो हायो। जोङो गावखौ थुलुंगाखांहोनो हायो। सोर साबेसे फरायसाया अख्रां सा सा बिरनो लुबैयो? आखाइ थिखां। अख्रां सा सा सोर फरायसाफ्रा बिरनो लुबैयो? आखाइ थिखां। आंबो थिखांबाय। अख्रां सा सा बिरनो आं लुबैयो। माखासेया बिरनो लुबैया। जोंहाबो गां दङ। बे गांखौ जोङो फोरानांगोन। नोंथांमोननि गेजेरनिफ्राय सानसे नङा सानसे सोरबा डक्टर जागोन, सोरबा प्रफेसर जागोन, सोरबा इन्जिनियार जागोन, सोरबा बिराद गेदेर बिजनेसमेन जागोन। नोंथांमोनहा डायरियाव लिरनानै दोन। अजित सारा ओरैबायदि होनलांदों। बेनिफ्राय जेब्ला नोंथांमोनहा डक्टर जागोन अब्ला बै समाव आङो बोरायहैगोन। नोंथांमोनहा आंनो मेसेज हर। नोंथांमोनहा आंनो फन हर। नोंथां होननाय बायदि आं डक्टर जाबाय, आं इन्जिनियार जाबाय, आंनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै गगोन। बिबुंथिनि समाव गेदेमा आलासि बिथाङा सान बोलावरिनि दाहाराव हरखाब मेगनाव मेगन मोदै हुगारनायखौ नुनो मोनो। हाबाफारिनि जाफुंसारनायखौ जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो प्राइमारि आफादनि दैदेनगिरिफोरा लाख'हायै गोजोननायखौ फोरमायदों। बिथांनि बेसेन गोसा बोसोना बिबुंथिया जोंनि बिश्वनाथ जिल्लानि नैबे न'दुवार गुदि थुनलाइ आफादाव जे बिबुंथि होबाय, जोबोद साबायखर बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय। आरो आलासि बिथांखौ जों उनफ्राव मोनबाय थाबावगोनखौ आसा खालामबावबाय। बिथाङा जिउ लावथों, आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो जोंनि हालामनि जिबायदि
परिबेस बे परिबेसखौ बिथाङा मोनथिबाय सोलोंथाइनि सायाव माबायदि जादों फरायसालि बिनि सोमोन्दैबो बिथाङा जोंनिफ्राय रिपर्ट लाबाय आरो फरायसाफोरखौ बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों सासे मोजां मानसि जाथों होननानै बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायदों। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।